खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 जुन 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन देहाया मोजाङै थागोन सोरनिबा हेफाजाब मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गोबां खामानियाव मुखुब थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा गोबां खहा जानो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम जागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन जिंगाया बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोननाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर दरसि जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयनिबो अनसायनाय मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोन एबा दान बान्थाखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ आद्रा थानांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अदेबानि अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ मेंनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननाया देबोरनांगोन समाजाव अदेबानि मान सन्मान मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन
रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ अदेबानि बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोजों दान्थे बिदान्थे एबा एना एनि जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा लाजि फोनांजागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बयजोंबो मोजां मोनजागोन आरो बाख्नायजागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।